दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायला। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बायफ्लेनाय गोसो। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै बे भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों मनिषा, बिरखां, दांखोलोदो, लाभरेड, सानसुलि, पबनि आरो सोमखोर। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिंखां। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि बे भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि स्ट'रि डिरेक्सनानो जादों पबनि। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि आर.एन. मन क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ दासिमहालागै लाइक, शेयार, कमेन्ट खालामाखै अब्ला बिथांमोननि बे भिडिअखौ खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआवबो जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबनो लानानै फैफिननो नाजाबावगोन।